खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 माघ दान 1431 मायथाइ एबा 20 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा दिनै साख्रियाव मान मोनगोन। दिनै नोंथांनि मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानि आरो आखुजों जोबोद खुसि जागोन, जाय नोंथांनि थासारियाव दावगानो हागौ। जुदि नोंथाङा बाहागोदारि महरै फालांगि खालामनो हायो, अब्ला नोंथाङा फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि नखराव खुसि आरो खुसिनि आबहावा थागोन। नोंथाङा नोंथांनि बिसिनि सावस्रिखौ लानानै जिंगा जानो हागौ। नोंहा गोदोनाजों सोमोन्दो थानाय माखासे जेंनाफोर जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नखरारि बिबानफोरखौ मावफुंनायाव मुखुब जानो हागौ। नखरनि हेफाजाबजों नोंथांनि गोसोआरि नारसिननाया खम जागोन आरो गोसोआ खुसि जागोन। रांखान्थियारि थासारिनि बाथ्रा बुङोब्ला दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। ट्रेन्जेकसनखौ एसे सांग्रां खालामना जोथोन ला। दिनै नोंथाङा थाबथानो हागौ आरो थाबथानाय रांबो जानो हागौ। नोंथांनि बेरेखाफोरनिफ्राय सांग्रां जा। गोबां बेरेखाफोरा नोंथांनि जाफुंसारनायखौ मेगन सागोन आरो नोंथांखौ खहा खालामनो नाजागोन। दिनै नोंथाङा फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै दावबायनो गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। मिथुन राशि। दिनै हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथांनि साना गोजोनथाव जागोन। दिनै नोंथांनि खामानि मावनो हानाय गोहो आरो गोब्राब नाजानायखौ नोजोर होनानै नखराव नोंथांनि सनमाना बांगोन आरो लोगोसे नोंथाङा गावनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। जुदि नोंथाङा जायखिजाया समाजारि हाबा मावनो लुबैयो एबा बबेबा समाजारि आफादाव हाबनो लुबैयो, अब्ला बेयो नोंथांनिबो मुलाम्फा होगोन आरो नोंथाङा गोसोआरि गोजोनबो मोनगोन। दिनै नोंथाङा हा एबा बेजों सोमोन्दो थानाय जायखिजाया लेनदेन खालामनो हायो, जेराव नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। नों गावनि सावस्रिखौ जोथोन लानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों पार्पल गाब। कर्क राशि। दिनै कर्क राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि नोंथाङा दिनै जायखिजाया गोदान खामानि जागायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा गावनि सावस्रिखौ जोथोन लानांगौ आरो बेरेखाफोरनिफ्राय सांग्रां जानांगौ। गारि सालायनाय आरो दावबायनाय समाव नोंथाङा सांग्रां जानांगोन, जखम जानो हागौ। आथिखालाव नखरनि माबा मोनसे गोजाम बाथ्राखौ लानानै साननाय आरो बेले-बेजेबो जानो हागौ। नोंथांनि बिबुंथिखौ सामलाय, नङाब्ला दान्थे-बिदान्थेया आरोबाव बांबावनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। सिंह राशि। सिंह राशिनि थाखाय दिनै हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा गावनि सावस्रिखौ आबुङै जोथोन लानांगौ। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गोसोआव जेंना जानो हागौ। बेबादि थासारियाव जुदि नोंथाङा बिबुंथिखौ हमथानानै लाखिया, अब्ला जिउ लोगोरिजों माबा मोनसे बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। दिनै नोंथांनि थाखाय हाथरखिफोरा नोंथांनो बुङो दि नोंथाङा नोंथांनि आदारजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव सांग्रांथि गैयैनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथाङा लोगोफोर आरो बाहागिफोरनिफ्राय माखासे मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा दावबायनायनि सानथांखिफोरबो बानायनो हायो। नोंथाङा नोंथांनि बिफानिफ्राय मुलाम्फा मोनगोन। बिथांनि बाथ्रा आरो सुबुरुनफोराव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। कन्या राशि।
दिनै नोंथाङा नोंथांनि जायखिजाया सानस्रि आरो बाथ्राफोरखौ साननानै खुसि जानो हायो। नोंथाङा मोनसे गोदान फालांगियाव रां थिसननो हायो एबा मोनसे गोदान बाहागोदारि बानायनो हायो, जाय नोंथांखौ रांखान्थियारिबो मुलाम्फा होनो हागौ। जुदि नोंथाङा जायखिजाया जेंनायाव गोग्लैयो, अब्ला नोंथाङा नोंथांनि लोगोफोरनिफ्राय गोबां मदद मोननो हागौ। नोंथांनि खाथिनि मानसिफोरखौ फोथाय। नोंथाङा सासे जुनिया सुबुंखौ लोगो हमनो हायो, जाय नोंथांनि माखासे थाबथानाय खामानिखौबो फोजोबनो हायो। जुलि जानाय जिउनि बाथ्रा बुंब्ला, दिनै नोंथांनि गेजेराव साबसिन गोरोबलायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। जुदि बिजिरसालियाव हा एबा सम्पथिजों सोमोन्दो थानाय माबाफोर गसर सोलिगासिनो दं, अब्ला दिनै नोंथाङा बेयाव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि गोहोमआ बांगोन। सुबुंफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ बुजिगोन आरो नोंथांखौ मान होगोन। राङारि आयदाफोराव रां थिसननाय आरो नाजानाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि खाथि-खालानि एबा नखराव नांलाय-खमलाय जानो हागौ, नाथाय बेखौ गेदेरफोरनि बुजिनायजों सुस्रांनो हायो। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो लुबैयो, अब्ला दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोनो-गोथो सान जानो हागौ। दिनै नोंथांनि गोसोआ माबा मोनसे बाथ्राखौ लानानै जोबोद जिंगा सिगोन। माबा मोनसे जेंनानि थाखाय नोंथाङा गोसोआरि नारसिनथायजों जेंनायाव गोग्लैगोन। नोंथाङा देहायाव लोरबांथि आरो अलसिया मोनगोन। दिनै नोंथाङा सोरबा सासेनिफ्राय माखासे खौरां मोननो हागौ, जायखौ नोंथाङा मिथिगौ, जाय गोसोखौ जेंना खालामनो हागौ। साना नोंथांनि थाखायबो बेसेन गोसा जागोन। अफारफोरनि लुबैनायाव नोंथाङा दिनै बाजेटनि बायजोनिफ्राय रां बाहायनो हायो। दावबायनाय आरो गारिनि सायाव गोबां खरसाबो दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि, दिनै नोंथाङा माबा मोनसे गाज्रि बाथ्राखौ गिगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा गोसोआरि नारसिनथायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथांनि गोसोखौ बेवहाय आरो बैयाव मुखुब दोन। बेयो नोंथांनि गिनायखौबो बाङाइ खालामगोन आरो नोंथाङा गोसोआरि गोजोनबो मोनगोन। नोंथांनि जुलियारि सोमोन्दोनि बाथ्रा बुंब्ला, नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों नांलाय-खमलाय जानो हागौ एबा माबा मोनसे जाहोननि थाखाय गोजानथि मोन्दांथि जानो हागौ। न'आव सासे बैसो जानाय सुबुंनि सावस्रिखौ लानानै जिंगा सिगोन। नोंनि थाखाय गावनि जिउ लोगोरिजों थाखोमानाय जेबो खामानि दाखालामनाया मोजां, नङाब्ला जेंना नुजाथिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि, मकर राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। जुदि नोंथाङा मोनसे फालांगि खालामनो सानदोंब्ला, अब्ला बेखौ बांहोनो थाखाय दिनै नोंथाङा दावबायनांनो हागौ, जेराव नोंथाङा फालांगियारि नोजोरनिफ्राय मुलाम्फा मोननो हागोन आरो नोंथांनि दावगानायनि लामाखौ बेखेवनो हागोन। नोंथाङा सोरनिबा फालिथाय आरो जुलिनि फोरबोआव बाहागो लानो हायो। बेयो नोंथांनि गोसोखौ खुसि खालामगोन आरो नोंथांनि समाजारि बेंखनाबो बांगोन। बे सप्तायाव माखासे गोदान सिनायथिफोरबो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, जुदि नोंथाङा जायखिजाया फालांगि खालामो, अब्ला नोंथाङा बै फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। बेनि जाहोनाव नोंथाङा फिसा-फिसा गोदान मावथांखिफोर जागायनो हागोन। दिनै मोनसे गोदान साख्रिनि सानस्रियाबो नोंथांनि गोसोआव फैनो हागौ आरो नोंथाङा नोंथांनि फुंखाफोरखौबो मोनगोन। रांखान्थियारि आयदायाव नों जेसेबां नाजायो, दिनै नों मुलाम्फा मोनगोन।
दिनै नोंथां आरो नोंथांनि जिउ लोगोरिनि गेजेराव मोनसे साबसिन सोमोन्दो थागोन। जुदि गोबाव समनिफ्रायनो नखराव फारागथि सोलिगासिनो दं, अब्ला दिनै बे फारागथिया जोबनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानि सावस्रिखौ लानानै जिंगासिनो हागौ। दिनैनि साना फालांगियारिफोरनि थाखाय एसे जेंना गोनां जागोन। जुदि नोंथाङा जायखिजाया बिथिङाव गोदान फालांगि जागायनो लुबैयो, अब्ला दिनै मोजाङै खामानि माव, नङाब्ला खहा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि अनजाथाव लोगोजोंबो नांलाय खमलाय जानो हागौ। नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय मदद मोनगोन। गासै महरै साना फरायसाफोरनि थाखाय साबजाथाव जागोन। सोलोंथाइ बादायलायनायाव नोंथाङा जाफुंसार जागोन। गोसो बोनो हाथाव जाग्रा आदार आरो लोंनायखौ खुंनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।